हाय लोगोफोर खुलुमबाय नै दा जों थांनो ओंखारदों गासिबो न'खरनि ज'नो बरपेटा सालबारियाव जोंनि बिब' गेदेरनियाव ओमफ्राय थांसै जों आरो जोंनि फंबायमोनबो थांगोन आंनि फंबायनि हिनजाव आरो फंबायबो थांगोन ओमफ्राय थांनोसै थुदो नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायफालांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। Ha? Ang खोनायाखै ना फै? Ha? Tanbada ayo मानसि मा नाम मोनलाय आबैना नामा मा नाममोन? Harbi ओमफ्राय मामिनि नामा मामोन? बेदर दाउ खासिजों खुमब्रा ओमफ्राय दाउ खासि गोजा ओमफ्राय थारुनजों ना ओमफ्राय अमा बिखा बिथै नै बिखा बिथैया इसे जानानै जोबखांबाय ओमफ्राय मैथाजों मामोन? मैथाजों ना सुखाथि ना मा होनो बेखौ जाबाय नै बे आबैयानो जाहैबाय जोंनि आब'नि फिसौजो फिसाजोनि फिसाजो बियो थाङा आबै थरजों थांफानबा थरदो दिसान लानाव थांगोन जों थांनो थांसै फैदो फैदो नै जोंना अफिसारा दाख्लैसो रिटायार जानानै फैदों बिथाङा मायावमोनलाय मा जानानै फैदोंमोनलाय हनि केप्टेन जानानै फैदों बिथाङा बिनो जोंनि गुमै देरसिन बिथाङा दा थांनो ओंखारजोब्बाय जों बयबो थ' लानो नागिरदों बेखौथ'
आबै दे हाय होनो दे हाय होनो दो नै हाय होननाय नै गाबबायसो माबा थ'दो थांसै गाखोनोसै आं थानायावनो आइदै ओरैनो सानसे थांना फै गाखोदो अ हाबा जानायाव बाबाय बाबाय होनलायबाय सासे खोनासं हरनै था ओमफ्राय हाबा जानायाव फुङावनो थांबानो जाबाय थांनानै ओमफ्राय ज'नो गारिजों नोंसोर बासजों थांनांगौबा मिथिबाय गारिया गंनै जागोन ना गंनै दंखायो मिथिबाय जों ज' जाना फैनोसै बाय बाय टाटा बाय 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 दादो हाय बाय बाय थांनोसै न'आव लोगोफोर जोङो फैयै फैनानै मोनाबोबाय थ' बिदिब्ला आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानाखिसै लोगोफोर आं एसेयावनो दोनथ'नो सानबाय जायफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदों बिसोरनि थाखाय हाजार हाजार थेंक इउ थाबाय लोगोफोर ओमफ्राय एसेयावनो आं दोनथ'बाय